खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै आबैलानाव थांनो नागिरदों, खाथियावनो आरोना आबैलानि न'आ। ओमफ्राय आबैला माने माइ गोरलैनि फुजा होदों आरोना, ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों आं दा। माइ गोरलैनि फुजा होदों, बेयाव थांनो नागिरदों आं दा। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायलांनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थादो। फुजा होखांबाय दांलै, बुरजानो थांसै। नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। थांसै आं। सान्दुं गोसाथारलै। मोनफैबाय आबैलानाव। र'दै आं नोंथांमोननो मोनसे नै थाइजौ थायदो आबैलानाव थाइजौ। अरायमा थायो आरोना थाइजौआ इसोरनिया। अरायमा थायबाय थायो नै। थायखाबाय थायो बिसोरना थाइजौआ, जोबलाय थायलाय जोबलाय थायलाय थायबाय थायो। आरो दंबावो थाइजौ, मायावबा दंबावो आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो। फुजायाथ' सिजौ गायखांबाय, बाथौ दुमखांबाय। आं देखायलांबाय थानोसै। प्रियंका नोंसोर थांदो देखायनोबा आं। बिसोर सानैया नालेंखर खावना जाबाय थादो बिसोर सानैयाथाय। दे जि गाजा जाबाय थादो दे नोंसोर सानैया। सिरि सिरि जाखोमाबाय थादो। बारि खनायाव सिरि सिरि जाखोमाबाय थादो सारलाफोरा। Halah tatlay bukan ada. Dai aku pimpin kamu nanti kasih sama dia pokoknya. Yaudah. Film naik nanti yaudah. Ini mana? Biar aku ini. Hai bolo. Hey.
tua. Faजा एवगासिनो आलु पियास नैयाव बानलु देदो ओमफ्राय नै मिरामिस भाजा मा मायो फुलकबि मुला आलु मटर बेयाव फाजा एवगासिनो थांबाय नै बाथौआ सिथ्ला सिबसिदों मालाय नै 보고 자네 보고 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 자지 लोगोफोर हरबाय थाथ'दो नै नै दिंखासे हराखै दाख्लै सुरदोंमोन ओंखाम नेगासिनो हर जाबाय Kurupsiya gede, orang kami lapte. Saya bayi lu di. Hei, yang nggak siang. Deh. Cirulan om ini nak ninja nah dia Wngkam ke. Hei, sani say. Bedoran deh. Ulam megong miramis भाजा, दाउ बेदर भाजा